fidi jara media tunai 2 mas ke 3 mas mas ba ke 3 mas kani nai to kha changmai dong masia engkai langma kroi engkai karen kroi tuinios problem so etodin MLA নম্বর সাদা এমবো সাদা ব্লক চেয়ারম্যান বো সাদা অনেক নেতা নেত্রীনো जों সাদা সাগেব্রা হিবা মানে লাংমাংনাং টেন্ডার উঙ্গাং এসিসিএল কোম্পানি রাव 3 বার थांबाय 3 বার खाब्राव जे आबो खेलांखा टेंडर लांखा आबार बेक खेलांखा टेंडर लांखा बेक खेलांखा खाय जों थैदोंहा ओंखाय जों थांसंखा एसडीएम साहेबनो सुंबो एसडीएम साहेब साबानारने कामुंनायले उमो संख्याबो अमननारने कामनायले ओंखाय कय मासे थानाय मासेने 28 तारिख 30 तारिखनि बिसिनो काम खायना बो पाइखा ताव 3 तारिख का 11 तारिख 12 तारिख काय थांखा 13 तारिख काय थांखा मुहा पाटाखरे हानि बगे जों उन लांमाना जों जेने जिता दाबि सक्सेस उङासा जों रग हबाय साबिफा दंनाय जों दरगावखाय जाया नैयाबो खायबाय बेफाब्लाय जोंनि रतननगर जे एडीसी विलेजनि भूमि बगै जों जान रनाय जोंनि थै रनाय प्राण रनाय Sini Jepara Augusta saya untung 2-3 mas kai itu sini para zaman kali thangmaya hamaya reson mai kuro itu ucung berai ke sana itu kere lama saya gari jodoh je kino buru delivery delivery ke ambulance kai bano to para sa hamaya obni baya sini purane kono sudah itu kasane buri uto buram to osusto uto lama hamya ni bagai thangmaya obni bagai jeng mayu tini je jodoh to phaye SDM uto bo phaye zaman lama runya so sendiri kita uto hanya to irono so thina thina thangmaya अब कौशल बगे जितने लाम तिनी जिरी लामा लामा हामियाने सेकेंड होगा जों दै पर्यन्त करै करै जिनि कारेन्ट बो करै जिनि पारा अवस्था जों नुयाफ्ले जों यूट्यूब साराय फेसबुक साराय जों जिनि लामा ब्राइखाय जों बुदुबाय सैमा दं गायना कि बुदुबाय सै कि फारियो दा बरे अवस्था उइ तो सिनि पारा ग अबहा किन्तु कायसाबो जों नाया जों आदिवासी हिया जों त्रिपुरा टिका साहि जों टिका सानबा कायसाबो हेल्प खाना नाया उन एलाका हंका हेल्प खायो किन्तु तब बुखुबायना सारो नाय बुखुबाय सारो हि किन्तु ओया दिनैनि सिङा मारो फैनाय दाबो लगे जुदि हायो जुदि काम रियां का जों दिनै थिबा फैदो थैया बुरि फैनाय थांनाय थैरि बगनाय जों सिनिफोरानि बागै लामा हानिया दिनै दिलबार सुस्त जों थामया गा दाबाला जों नाय दिबो 150 टाका दाबाला जों संगात मानिबाय 150 टाका लामा हामनां का जों सानाय जोंबो माला नाय नस्तं खांखो कमसे कम आगो तला बांसिन मास नांगौ जों नायखो गनो थिक लामा हामनां का बो मालाना अबसरनि आ दावन जुदि 150 टाका का 300 टाका सबाय जों माना सानाय हाय सिनि जुदि जिनि पारा नाय दिबो कि जों खादे दुमु नगा आदि गन्दा दिसानि जों अरनि गेसिनि बिसि उंगा रतनगर बिसि पारा उंगा सादा रत पारा अरनि दैय संसिनि दैफुं जों अकम सानाहिया जों जुका फाइला लागे जुका बिलेखनि कि हादि माथा दलबो जुका बिलेखनि जों जुका उपस्थित दङ जों लामा हामनानि बागै जिनि पारा ग जेमा जों बिनि गोसोखौ बिया जों कमसे कम किसाला आबो खालामनो जों खादि ना व्यवसाय खालामनो दुकान खालामनो जिकुनु जायगा जों साथै जायगा जों खामया अबाय जों सुनाबो थैदों हस्पिटाल उपस्थित दङ माने बा एम्बुलेन्स थांबाना पारासा माया का बुरुगिना तो जों गासै लांसा जों को बाया लेसन मेनबो दिन माका जों माया माइबो मासाया ताबो कुरा किसा बना मामानि बबो जेकुनु हुनि माइ सिराइबो नायदि अबनो लारि जों कोनो वाति तो फाइदो लामा खानिया अबनि बबो जों अवस्था जे कोनो समाव लिखित बाबे तिनि फाइयो जों लिखित बाबे तिनि कामहरु माने तो तिनिनि बिसिङ त्यसो भन्ने का निजिनि बाबे किरनाय बिनो जों जों फाइयो खरनि आर्डानि जिनि जों खायसा मस्ति गुंजाब तो चिनी रतननगर एडीसी विलेज और विलेज उनका बुगिरत दलपति कुलां सिंह उनका रशियाबारी आर पर्यन्त ब्लक आन्डार पर्यन्त मानसिन इरिगेशन लामा कासुमनि कारण खाय चिनी रग जों ताबु दिमासका दंखा रेसन माइरं जोंमाया लामा अवस्था हाल बेहाल फाइने फिदि जरा media राव दंनाय 2 mas ke 3 mas mas ba ke 3 mas kanai dंखा जों माइरं मासिया ओंखाय लामा kroi ओंखाय कारेन्ट kroi tuinios problem जों एतदिन MLA নম্বর সাদা एमबो सादा ब्लक चेयारमैन बो सादा अनेक नेता नेत्रीनो जों सादा सागेब्रा हिबा माने लांमांनाय टेंडर उंगां एससीएल कोम्पानी राव 3 बार थांबाय 3 बार का खाब्राव जे आबो खेलांखा टेंडर लांखा आबार बेक खेलांखा टेंडर लांखा बेक खेलांखा खाय जों थैदोंहा ओंखाय जों थांखा एसडीएम साहेबनो सुंबो एसडीएम साहेब साबानारने कामुंनायले
Umur tangkai bawa menonton ini kamu nabe. Ikat ko boy masa, kane masa ini atas tadi ini 30 tadi bisa kamu kena. Mau pakai tahu ini bisa tadi kan? Ini agar tadi baru tadi kait tangka, tadi kait tangka. Muha pada kere. Hani bagi ceng, ulang mana ceng? Jadi jika sini dabi suksesnya sesuatu mereka hobi sabi hatungan, ceng tergaruk. Taya nih ya ke hatungan. Jika belah sini Rotonogor, the edisi village ni bumi bagai, ceng जान रना चीनी धुई रना प्राण रना Sini je para obostan saya ungtong bo 2-3 mas kai tu sini para go jemal gari kumaya hapmaya reson mai rung kering tu ceng berai ka sana ti kere lama saya gari terus je tino buru delivery delivery ko ambulance kai bano puro para sa hapmaya obuni baya sini purane kono sudira itu ka sene buri ko bura to ofiso ungtong lama hamya ni bagai kumaya obuni bagai ceng mai tini je judo tu hayo edem ungtong bo hayo jemal lama runya so tini khiba tu hanga tu ireno so tina khibir thangmi aku kok sama itu lama blok kayo ini jadi lama bu hamnya ni second ka ceng tu pojong tu keroi sini karan bu keroi sini para obostang tu niat lah YouTube sarai lo Facebook sarai lo ceng sini lama break ceng butuh pai sama tu gari lagi butuh pai sakit hari ada break obostang tu sini para go obah king tu kasam na ya ceng ara sihnya ceng tiga sahnya tiga san ba kasam na ya